बड'लेण्ड रादाबनिसिम जोङो बेयाव नुजाफैनायनि थाखाय जों साबायखर होनांगोन। लोगोसेनो जोङो बिटिआर हाबजेननायावनो दिनै जोङो मोनसे सुबिदा लामानि हान्था मेलानि थाखाय जोङो सेन्ट ग्रेभेल मोननो हादों आरो जोङो प्रमद बर'नि बेबायदि आगान होनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर थादों। दा बेनिनो जोङो थेक्ट'निक सावगारिया जों भट होगोन। दिनै जोङो बड'लेण्ड रादाबनिसिम जोङो बेयाव जोंनिसिम फैनानै रादाब लानायनि थाखाय जोङो गाहाम हामलायनाय जों गिबियाव होग्रोबाय। दा गामिनि जानानै दिनै जोंनियाव बिटिआर हाबजेननाय लोगो लोगो हाल्दैबारियावहाय मोनसे सेन्ट ग्रेभेलनि माबा आसनि फैदों। दा बेखौ जोङो गोसो गोथारै प्रमद बर'नि आसनिखौ जों आजावनानै लानाय जाबाय। लोगोसेयैनो जोंनि बे हाल्दैबारियाव बिटिआर जाजेननाय लोगो लोगोनो जोङो बे मोननो हानायनि थाखाय जोङो बिटिआरनि सायाव जोबोद गोजोननाय दङ आरो जोङो देग्लायहाय जोङो ट्रेक्टरनि सावगारियावनो जों भट होनानै देरहासार जों खालामहरगोन आरो बे लामा मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो। लामानि अनगा माबाफोर दंबावो नामा खामानि मावनांगौ आरो एरियायाव? लामायावथ' ओरैनो जोंहा दा मावनांगौआ जोबोद दंबावो। दालांनि फारसे दालांफ्राबो जोंहा मोजां नङा आरो जोंनि माखासे जान बाहान बे माबाफोरा इसेबांसिम फाक्का नङा। बिनिखायनो जोंहा जोबोद उसुबिदा आरो।